दिनै फुंनि 5 बाजियाव एनडिबि प्रग्रेसिभनि आगुनि फाइनान्स सेक्रेटारि बि देदसुङा रुंसारि जालांबाय। बिथाङा प्राय 2 बोसोरसो बेमाराव गोग्लैना दंमोन, ट्रिटमेन्ट लाबाय थादोंमोन। ट्रिटमेन्टआ गेजेर ससेयाव जथेस्थ' डेभेलप जाबाय, मोजां जाबायमोन, खिन्थु थांनाय बे 6 मासनि भितराव बे आरो गाज्रि जाफिनदों। बेनिखायनो बे बेमारावनो बिथाङा रुंसारि जालांबाय। बिथांनि रुंसारि जानायजों एनडिबिनि जानानै दुखु फोरमायदों। लोगोसे बिथांनि न'खर, बिथांनि बिसि आरो गथ' सानै जि थालांबाय, बिथांमोननि प्रति जोंनि दुखु फोरमायनायखौ दिन्थिबाय। बिथाङा हारिनि थाखाय जिखिनि दुखु खस्थ' खालामदों बेखौ जों अरायबो गोसोआव लाखिगोन। आरो बिथांनि जिखिनि सेक्रिफाइस जातिनि मुङाव, बेखौ जों गासै बर' हारियानो गोसोआव लाखिनायोब्ला बिथांखौ सनमान होनाया जोंहा दायित्व दं, आरो जों बिथांखौ अरायबो सनमान होगोन। दिनै बिथांनि रुंसारि जानाय समाव बिथांनि न'खरनि जि दुखुनि समाव नुजाथिफैनानै बिथांनि न'खरखौ जों जासारनो बिथांनि थैनायाव जे रुंसारि जानाय जे जों दुखु फोरमायदों, बे बाथ्राखौ दिन्थिफैनो थाखाय फैनाय जाबाय। बेखिनिखौनो जों एनडिबि प्रग्रेसिभनि एखेलगे खामानि मावनाय हिसाबै बिथांनि प्रति जों सनमान होनाय। जोबोद दुखुनांथाव खौरां। 30 बोसोर नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड आफादजों हारिनि माहारिनि थाखाय आखायाव हाथियार लानानै सोमावसारबोबाय थानाय आंनिनो लोगो असे देदसुं बसुमतारी, बि देदसुं आरो जनार्दन बसुमतारीया दिनै फुंनि 6 बाजि समाव जोबथा बिथाङा हां लायो। बियो हारिनि थाखाय, माहारिनि थाखाय आरो स्पेसियेलि एनडिबिनि थाखाय मोनसे दुखुनांथाव मोनसे खौरां। बिथाङा आफादाव थानानै आफादनि डिसिप्लिनखौ गोख्रोङै मानिबोनानै दावहा होबोदोंमोन आखायाव हाथियार लानानै। 30 बोसोर बिथाङा आफादाव थानानै खामानि मावबोबाय। बे गोलाव समाव बिथाङा गावनि रोंगौथिजों मालाबा फाइनान्स सेक्रेटारि आरो उनावहाय एनडिबिपिनि गाहाय नेहाथारि जानानै हारिखौ सिबिबोदों। जि मोनसे बिथाङा आफादाव थानानै जि सेक्रिफाइस खालामबाय, बे सेक्रिफाइसआ दिनै बिथांनि जिउआव बेखौ बुंनानै जों फोजोबनो हाया। बिथांनि सेक्रिफाइसआ हारिनि थाखाय गोबां बेसेन गोनां। बिथांनि सेक्रिफाइसखौ जों जेब्लाबो गोसोखांबाय थागोन, जोंनि गोरबोआव थाबाय थागोन। जों बेखौ जेब्लाबो गनायनानै सोलिगोन। बिथांनि जिउआव जि नाजादों, बे नाजानाया दिनै नेहात नङा। सिजफायारनि उनाव गोलाव सम भारत सरकारजों पिस प्रसेसआव बिथाङाबो बाहागो लाबोदों। बिथांनि जि मोनसे रोंगौथि, बिथांनि जि मोनसे एडभाइस आफादनि थाखाय, हारिनि थाखाय, जोंनि थाखाय बेसेन गोनांमोन। बेनिखायनो जों दिनै बिथांनि कन्ट्रिबिउसनखौ जेब्लाबो गोसोखांगोन आरो बिथांनि जि सेक्रिफाइस बेखौ हारिनि गेजेराव अराय सम गोथां महरै दोनबाय थानो जों नाजाबाय थागोन। मानसिनि जिउआव बेफोरबादि रुंसारि जानाय
बा दिनै बुहुमाव जिहेतु मोनसे मिथिंगायारि खान्थि बिथाङाबो मावबोबाय थानाय समावनो गावनि जिउखौ दिनै बिथाङा रुंसारि जालांबाय। बिथांखौ जोङो बर'नि माहारियारि सोमावसारनाय बा दावहायाव जेब्लाबो जोङो गोसोखांनानै आरो बिथांनि मुंखौ जोङो जेब्लाबो जारिमिनाव दोनलांनायनि जि मोनसे हाबाफारि जों बेखौ जों लागोन। दिनैनि बे मोनसे दुखुनि समाव बेखिनिखौ आङो बर'फोरनो होनानै आंनि बुंनांगौ एसेनो फोजोबबाय।